Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनो बावहरबाय लोगोफोर नै जा खेराइ फोरबो जानो नागिरदों नालाय खेराइ फोरबोनि थाखाय जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव थाफैदों आरो जोङो दा बादा मोनफैबाय नै ओरै गासिबो मानसि थानाय बिदिनो गामि गामि थाफैयो नालाय बादा बानायजोबदों आरो बेयो मोनसे खथा गावबागाव बिदि गामि थागोन नालाय बेयावनो संनाय बेयावनो जानाय आरोना बेयावनो थानाय बिदि बानायजोबदों आरो नै लोगोफोर जोंहा ओरैजाय माखासे बिदिनो बायदिसिना बानायदों एक्जिबिशननि थाखायबो बानायदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो एमाव दं दालायाव जुमाय दं दालायाव मा सौनाय दं मावनांगौ दं गासैबो जानखान माबा दंजोबो बेयाव मानसि सासे थागोन आरो ने एक्जिबिशन आरो इयो मा थाजोबगोन बर'नि कालचार बेहाय मा नारजि ओंख्रि अनला ओंख्रि बायदिसिना ओंख्रि थास ओंख्रि थागोन आमलायगुरि प्रब दामग्रा खाम ओंख्रिफोर थारुथिफोर नुयोलाय जोंनि आबादारि खाम सिफुंनि ओमफ्राय नैबे जोंनि आरो थारुथिफोर आबादारि आगजुफोर बे जोंनि लाबोनाय जोंना दोनफैथ'वाखै लाजिलायबावबाय नै मोजां गाखोनो नै आं खनसे नारना होनो जेनाखि थांखि जानाय आलासि फरेश बसुमतारी बिथाङा जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि लोगोसे दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि आफादगिरि मुस्रि गेवलां फरेश बसुमतारी बिथांखौ गावनि दिनै बाथौआ बाथौ धोरोमजों ब्रह्म धोरोमजों खृष्टान धोरोमजों गाव गावबागाव लेभेलाव बै समाजाव समाज बेबस्थाखौ जुदि लाङोबा जोंनि आसाम सरकार बिटिसि सरकार बेखौ साननाय जागोन आरो बेजोंसो समाजा थिग जागोन जोंना बिटिसिआव एखेबारे दा आगोलनि बायदि गन्डगोल गैला नांलाय खमलाय गैला जों पुलिसखौ गिनांला गावजों गाव जों बुथारलायला गोदो आन्दलन दंमोन दावराव दावसि दंमोन गाज्रि मोनलायनाय दंमोन बे
लोगोफोर खेरायाव मोनबेसे मोदाय थायो मोनबेसे मोदायनि मुं बेयावहाय लिरनाय दंजोबो आरोना नैबेयाव मोनफानि खाथायाव लिरनानै सिथाबनानै होजोबदों आरोना जोंथ' गासैबो बाथौ सिबियारिबाबो खायफा मोदायफोरखौ मिथिया नालाय बिनि थाखायनो मोजां जादों आरो बिदि सिथाबना होनाया मोनसेनि लिरनानै होनाय नालाय ओमफ्रायो आङो सानाव मोजां भिडिअ खालामनो सानदोंमोन गैया खालामनो हायासै नैबेयाव आदाया मोनसे खिथागासिनो आरो मा बुंनाय जायो अबेखौ मा मोदाय बुङो होननानैहाय ओमफ्रायो माने आङो सानाव मोजां क्लियारै भिडिअ लानो सानदोंमोन मोना नालाय नै मोजां सिनायासै ओमफ्रायो गैया चार्जनिबो प्रब्लेम जाबाय नालाय कारेन्ट बिदिनो चार्ज होनोबो प्रब्लेम जायो बिदियाव बुरजा थाहैनाय जायो नालाय मानसिफोरा ओमफ्राय जों बादाफोरावथ' कारेन्टखौ सानाव दाननानै होनांगौ जायो मानोना गिनांगौ जायो नालाय बिदिनो जिगाब बायदिसिना लांनानै दोनहैनाय जायो नालाय बादाफोरावबो बिनि थाखायनो ओमफ्राय सानाव एसे प्रब्लेम जायो आरो चार्जफोरा थानो नागिरा बिनि थाखायनो भिडिअखौ सानाव आं मोजां क्लियार लानो हायासै सिगाङाव जा बानायदों बे दहायनि सिगांनि जा स्रां भिडिअ बेयो पोस्ट थांनायाव बानायनायमोन आरोना लोगोफोर नैबेयाव खाथा मोनसे फावथेन मोनसे दोनखादों जाय बेसेबां मोजां मोनो बेखौ लिरनानै होलांनाय आरो दाम खमनि सानोना आर'नाइ गामसायाबा बेसे लायो 300 गाहाम नामा ना 500 150नि मोजांथार बेयावनो ओरैनो बाबा थुखैनो थांफाबाय सान्द्रिखौसो फसायबावबाय साद्रि गोजाखौ नांगौ जायोहाय बेसेलाय साद्रिया मोजांबो ना ने औ फैबाय माबायदि लानो गासिबो दंजोबो नै आर'नाइ गस्ला सयस' लायो खोमा दा मोनायावसो थांगोनदां खोमाना हानखो आं नायदोंसोमोन जों गाबोन फुङावसो थांगोन गाबोन फुङाव बायनोनो हाया आङो जि फुरा फरायनो हायो बेखौ बैयाव थफसिलै लानानै थांनो ओंखारलायबाय आरोना थांजोब्बाय गासिबो साफा सानैल'सै जोंबो थांनोसै आरो थांनो ओंखारबाय जोंबो लांदां जाजोब्बाय नै गासिबो थांजोब्बाय मानसिफ्रानो ओरैबायदि जाय गावब्रें जाजोब्बाय आरोना रानसिनो जिगाबाव थायै एकदमबारे थांनायनि लाहार फाहार ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजोंसो थांगोन